फिन खेबसे नोंथांमोनखौ आं बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय। दिनै जों सावरायगोन थावनि बिसान भुमसु, जायखौ इंराजियाव बुङो क'अर्डिनेट जिअमेट्रि। दायो बाथ्राया जाहैबाय थावनि बिसान बुंब्ला माखौ बुजियो? थावनि बिसान भुमसु बुंब्ला गोरलै रावाव जों बेखौनो बुजियो दि मोनसे सावगारि जायनि हेफाजाबै मोनसे बिन्दो एबा बेसादनि थावनिखौ गोरलैयै दिहुननो हायो। माने मा बुंदों जे मोनसे सावगारि बा मोनसे सावगारि बायदि आयदा कायदा रुल मावसुलु जायनि गेजेरजों जों मोनसे बेसादनि थावनि एबा बिन्दोखौ जों गोरलैयै दिहुननो हायो। बिन्दो माने इंराजियाव बुङो पइन्ट। बिन्दो माने इंराजियाव बुङो पइन्ट। जायफोरनि नामखौ ए बि सि जिखि जाया मोनसे हांखोनि गेजेरजों सिनायथि होयो। दा जों बेखौ मोनथिनो थाखाय जोंनो गोरलैयै दोंनै हांखो नांगौ आरो बे हांखोफोरा जाबाय जोंहा नैफोरबायदि। दा बिनिनो बे हास्रिं हांखोखौ बुंनाय जायो एक्स हांखो माने एक्स गुदि हांखो आरो बे थोंगोर हांखोखौ बुंनाय जायो वाइ गुदि हांखो आरो बे दोंनै हांखोआ बेफोरबायदि दानस'लायो आरो बे दानस'लायनाया मा जानांगोन थोंगोर जानांगोन 90 डिग्री जानांगोन। मा जानांगोन 90 डिग्री जानांगोन आरो बे दानस'लायनाय बिन्दोखौ बुंनाय जायो अ आरो बिसोरनि थावनि बिसाना जाबाय 0,0 आरो बिनिनो बे 0आ जाबाय x नि मान आरो बे 0आ जाबाय जोंहा y नि मान। ओमफ्राय बिथिं x ब्ला जों बिथिं होनाय जायो x डेश आरो बिथिं y ब्ला जों बिथिं मा होनाय जायो जोङो y डेश आरो बेफोर हांखोआ जोंहा मा जायो समान समान हांखोजों मा जायो दानस'नाय थायो। नोंथांमोना जुदि ग्राफ पेपार नुदोंब्ला नोंथांमोना हमनो हागोन बिथिंबो जोंहा समान समान जानथायाव जोंहा दानस'नाय थागोन, बिथिंबो समान समान जानथायाव दानस'नाय थागोन आरो बिथिंबो समान समान जानथायाव दानस'नाय थागोन। बिथिं जोंहा मा जायो 1 2 3 4 बिथिंबो जोंहा मा जागोन 1 2 3 4 बिथिंबो जोंहा मा 1 2 3 4 जागोन नाथाय मा जागोन माइनास जागोन। अके बिथिंबो जोंहा मा जागोन -1 -2 -3 -4 आरो बिथिं जेसेबां थांनो हायो थांगोन आरो बिथिंबो जेसेबां थांनो हायो थांबाय थागोन, बिथिंबो जेसेबां हायो थांनो हागोन, बिथिंबो जेसेबां हायो थांबाय थानो हागोन। दा जों बे O बिन्दोखौनो जों जागायनाय बिन्दो हिसाबै हमना लानाय जायो आरो बे O बिन्दोनि थावनि बेसादा जाबाय जोंहा 0 0 माने x नि भेलुआबो 0 आरो y नि भेलुआबो 0। जों x नि भेलुनि थाखाय जों x हांखोआव सानगोन 1 2 3 होननानै आरो y नि भेलुनि थाखाय जों मा सानगोन y हांखोआव जों 1 2 3 होनना सानगोन। जुदि बिन्दोआ बिथिं थायोब्ला जोङो बिथिं x नि भेलु सानगोन आरो बिथिं y नि भेलु सानगोन। जुदि बिन्दोआ जोंहा बिथिं थायोब्ला x नि भेलुखौ जों बिथिं सानसिगोन आरो y नि भेलुखौ जों बिथिं सानसिगोन आरो जुदि जोंहा बिन्दोआ नैथिं थायोब्ला जों x नि भेलुखौ बिथिं सानगोन आरो y नि भेलुखौ बिथिं सानगोन। थिग बेबायदिनो जोंहा बिथिंबो बेयाव जुदि बिन्दो थायोब्ला जों x नि भेलुखौ जों बिथिं सानगोन आरो y नि भेलुखौ जों बिथिं सानगोन। बर' रावाव जों नैबे मोनसे खलबखौ बुंनाय जायो सेथि जखायसै आरो इंराजियाव बुंनाय जायो फार्स्ट क्वाड्रिनेट आरो नैखौ बुंनाय जायो नैथि जखायसै आरो नैखौ बुंनाय जायो थामथि जखायसै आरो नैखौ बुंनाय जायो ब्रैथि जखायसै आरो बेखौनो मा बुंनाय जायो जखायसै 4 होननानै बुंनाय जायो आरो नैखौ बुंनाय जायो जोंहा जखायसै 3 होनना बुंनाय जायो आरो नैखौ जखायसै 2 बुंनाय जायो, नैखौ जखायसै 1 होनना बुंनाय जायो। जुदि नैखौ इंराजियाव फार्स्ट क्वाड्रिनेट होनना बुङोबा नैखौ सेकेन्ड क्वाड्रिनेट बुंगोन, नैखौ थार्ड क्वाड्रिनेट, नैखौ फोर्थ क्वाड्रिनेट। नोंथांमोना कनफिउजन नाङा, बेखौ फार्स्ट, बेखौ सेकेन्ड, बेखौ थार्ड, बेखौ फोर्थ होननानै गोसोआव लाखिबानो जाबाय। आरो जों बे बिन्दोनि गेजेरजोंनो जों गोरलैयै जेखि जाया मोनसे बिन्दोनि थावनि बेसादखौ दिहुननो हायो। जेखि जाया बिन्दोनि थावनि बेसादखौ दिहुननो हायो। हमना ला मोनसे बिन्दोआ जोंहा बेयाव दं आरो बे बिन्दोनि नामा जाबाय जोंहा हमना ला P। दा बे P बिन्दोनि थावनि बेसादखौ जों दिहुननांगौ। जेरै 0 0 मोनना, x नि भेलुआव 0 मोनना, y नि भेलुआव 0 मोनना, जों दा बेयावबो जों मा x नि भेलु आरो y नि भेलुखौ लिरनांगौ। समान थालायाव जेब्ला जों बेफोरबायदि हांखो बोयो अब्ला बे प्लेनखौ बुङो समान थालाखौ बुङो कार्टेसियान होनना बुङो आरो बर'आव बुङो बेखौ मा थावनि बिसान समान थाला होननानै बुंनाय जायो। दा थावनि बिसान समान थालायाव जेब्ला जों मोनसे बिन्दो दिहुननो गोनां जायो अब्ला जों बेफोरबायदि दोंनै हांखो बोनाय जायो आरो बे दोंनै हांखोआ जोंहा गावजों गाव थोंगोर आरो दानस'लायो जायनि गुदि बिन्दोखौ जों O बुंनाय जायो
आरो बेनि थावनि बेसेना जाबाय जोंहा 0 0 दायो बे पि बिन्दोनि थावनि हांखो दिहुनोब्ला जोङो बे पि बिन्दोनिफ्राय एक्स हांखोसिम जों थोंगोर दोंसे हांखो बोफिननांगोन आरो वाइ हांखोसिमबो जों दोंसे थोंगोर हांखो बोफिननो नांगोन। दा जों नुनो मोनगोन बे थोंगोर हांखोआ जोंहा एक्स हांखोनि थामाव दानस'दों आरो वाइ हांखोनि बोरैयाव दानस'दों। साबाय दे बे दोंनै हांखोआबो मा जानांगोन 90 डिग्रि जानांगोन। एरैबा जानाय नङा एरैबा जानाय नङा। बिसोरबो मा जानांगोन 90 डिग्रि जानो नांगोन। होमबा जों नुदों जे बे हांखोआ थामाव दानदों बेनिखायनो एक्सनि भेलुआ 3 आरो बे हांखोआ जोंहा माव दानदों बोरैयाव दानदों बेनिखायनो वाइनि भेलुआ जोंहा 4 माने अ बिन्दोआ 0 0 आरो जोंहा नेक्स्ट बिन्दोआ जोंहा मा 3,4 आरो साबै सानफ्रोमबो एक्सनि भेलुखौ फार्स्टआव लिरगोन आरो वाइनि भेलुखौ सेकेन्डआव लिरगोन। बेखौ गोसोआव लाखिनो नाजाथारनांगोन। ओमफ्राय मोनसे बिन्दो हमनानै ला बेवहाय दं। हमनानै ला बेवहाय मोनसे बिन्दो दं। नोंथाङा नुदों। दा बे बिन्दोनि थाखायबो जों मा खालामनांगोन एक्स हांखोआव जों मा बोनांगोन थोंगोर बोगोन आरो वाइ हांखोआवबो जों मोनसे थोंगोर बोगोन। दा बे बिन्दोखौ साप'ज जुदि जों किउ होयोबा किउ होनना बुंखायोब्ला बे बिन्दोनि थावनि बेसेना जागोन जोंहा मा साबाय दे एक्सनि सिगां बे एक्सआव मा दङ 4 नंगौना नङा 1 2 3 4 बेनिखायनो 4 कमा आरो वाइ हांखोआव बेसेबां दङ जोंहा 1 2 3 नाथाय मा माइनास बेनिखायनो मा लिरगोन किउ 4 -3 आरो जुदि जों बिथिं मोनसे बिन्दो लिरोब्ला हमनानै ला जोंहा मोनसे बिन्दो दङ बेयाव बेनि थाखायबो जों मा खालामगोन एक्स हांखोआव आरो वाइ हांखोआव जों थोंगोर बोदो आरो बेखौ जुदि जोङो एम हांखोजों सिनायथि होयोब्ला जोंहा बाहाय सावगारि माने भुल स्केलजों बोनांगौ एक्सुवेलि बांसिन एकुरेट जायो। बेनि थाखाय बेसेना जागोन जोंहा मा एक्सनि सिगां फार्स्ट 1 2 3 -3 आरो बेयो जोंहा 1 2 -2 माने -3,-2 बाथ्राखौ मा फोरमायनो नागिरदों आङो बे सेथि क्वाड्रेनेटआव माने जखाय सैसेयाव मा जायो जोंहा एक्सनि भेलु आरो वाइनि भेलु मोननैबो मा जायो प्लास जायो। नाथाय बे ब्रैथि क्वाड्रेनेटआव बा जखायसे 4आव बा ब्रैथि जखायसेयाव मा जायो जोंहा एक्सनि भेलुआ प्लास जायो आरो वाइनि भेलुआ माइनास जायो आरो जोंहा मा जायो थामथियाव जोंहा मा जायो मोननैबो माइनास जायो आरो बेयाव जोंहा मा जानो हागौ प्लास माइनास जानो हागौ। बेखौ मिथिनो बा गोसोआव लाखिनो जोबोद गोरलै। नाय बेयाव एक्स दं बेयाव डेस गैया बेयाव वाइ दं डेस गैया माने जेब्ला फार्स्ट क्वाड्रेन्टआव जागोन एक्सनि भेलुआबो प्लास आरो वाइनि भेलुआबो प्लास नाथाय जेब्ला जोङो नैथि क्वाड्रेन्टआव थांगोन अब्ला जोंहा एक्सआ मा दङ डेस दङ नाथाय वाइआ डेस गैया बेनिखायनो एक्सनि भेलुआ जोंहा मा जागोन माइनास जागोन -x आरो वाइनि भेलुआ जोंहा मा जागोन प्लास जागोन आरो थामथि जखायसेयाव जोंहा मा जागोन एक्सआबो डेस वाइआबो डेस बेनिखायनो एक्सनि मानाबो माइनास जागोन आरो वाइनि मानाबो माइनास जागोन जेरैबायदि जों दायो नुनो मोनदों नङा होमबा। ओमफ्राय ब्रैथि नखराव जोंहा मा दङ एक्सआ जोंहा डेस गैया बेनिखायनो प्लास आरो वाइआ जोंहा माइनास बेनिखायनो माइनास माने बिथिं जुदि एक्स बिथिं जुदि वाइ थायोब्ला बिथिं जोंहा माइनास जागोन होननानै नोंथांमोना गोसोआव लाखियो अब्लानो जोंहा बे जा नियम बे गोसोआव थागोन। माने सिम्पलि राव जोंहा फार्स्ट क्वाड्रेन्टआव जोंहा प्लास जागोन जोंहा मोननैबो भेलुआ सेकेन्ड क्वाड्रेन्टआव जोंहा मा जागोन माइनास प्लास जागोन आरो थामथि क्वाड्रेन्टआव जोंहा मा जागोन मोननैबो माइनास जागोन आरो बिथिं जोंहा मा जागोन प्लास माइनास जागोन। आसा खालामो नोंथांमोना बेखिनि बाथ्राखौ बुजि मोनदों। हमनानै ला दायो जोंनो मोनसे कुइसन होदों जे एन मा लागोन हमनानै ला जों लानोसै -4,2 बे बिन्दोखौ जोंनि बे कार्टेसियान थालायाव बा थावनि बिसान समानथालायाव फज'नानै दिन्थि बा जोंनो मा होनना बुङो बे समानथालायाव फज'नानै दिन्थि होनना बुङोब्ला जों मा खालामगोन माने बे n -4,2 बिन्दोखौ समानथालायाव फज'नानै दिन्थि होनना बुङोब्ला जों बोरै खालामगोन बेयाव नाय एक्सनि माना -4 आरो वाइनि माना +2
माने बे नङाना बारु ना y नि माना +2 1 2 +2 आरो ओमफ्राय x नि माना बेसेबां होनना बुंखो -4 1 2 3 4 इनिखायनो बेयाव जागोन जोङो जाया नङा ना 1 2 3 4 -4 आरो 1 2 +2 बे नङाना बारु मोना माने जोंहा बिन्दोआ जागोन n -4, 2 जों बेबायदिनो बिन्दोखौ जोङो नागिरनोबो हायो आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदि दिहुननो हागोन हमना ला जोंनो मोनसे बिन्दो होदों मा 3,2 माने बेखौ नाम होदों जोंहा s 3,2 3 आबो प्लास माने x नि भेलुआबो प्लास y नि भेलुआबो प्लास होमबा जोंहा बेयाव जानाय नङा ना मानो होनबा बे जोंहा प्लास प्लास मोननैया माने x नि भेलुआ 3 x नि भेलुआ 3 बेयाव नङा होमबा 3 बेयाव थांगोन आरो y नि भेलुआ जोंहा 2 बे नङा ना थोंगो जोंहा बे नङा बेनो जागोन जोंहा बिन्दोआ s आरो बेनि माना जाबाय जोंहा 3,2 आरो जुदि जोंनो मोनसे बिन्दो होदो जायनि नामा b आरो बेनि थावनि फिसाया जाबाय जोंहा -2 4 आरो बे बिन्दोखौ जों मा खालामनांगौ बे कार्टेजियान समानथालायाव जों मा फज'नानै देखायनांगौ अब्ला जों बेनि मा खालामगोन बे सेम आयदाखौनो आजावगोन बेयाव जोंहा x नि माना -2 आरो y नि माना 4 होमबा जोंहा बिदि x नि माना प्लास आरो बिदि जोंहा x नि माना माइनास बेनिखायनो जोंहा -2 1 2 जोंहा बे दङ नङा नङा बे दङ आरो y नि माना जोंहा 4 माने y नि माना जोंहा बिथिं प्लास बिथिं माइनास प्लासथिं थाङो जोङो 1 2 3 4 बियो माने जोंनि मा होनना बुङो बिसाना थावनि बिसाना बिन्दोआ जोंहा बिथिं थागोन बुजिबाय बिथिं थागोन ओमफ्राय 2 आरो बे 4 बे मोननैखौ जोङो थोंगो थोंगो बोनांगो जाहाथे बिसोर गावजों गाव मोनसे बिन्दोआव दानस'लायो बे दानस'लायनाय बिन्दोआनो जागोन जोंहा बे बि बिन्दोआ आरो बेनि थावनि फिसाया जागोन जोंहा -2 4 आरो जुदि जोंनो मोनसे बिन्दो होबावो हमना ला c जायनि थावनि फिसाया जाबाय जोंहा +2 -3 जों बे बिन्दोखौबो जों फज'ना देखायनांगौ अब्लाबो जों बे सेम खायदाखौनो जों बाहायगोन बेयाव x नि माना जोंहा प्लास बिथिं जाय x नि माना माइनास बिथिं प्लास बेनिखायनो जों बिथिं थांगोन 1 2 माने 2 नङा नङा आरो y नि माना -3 1 2 3 बिदि माइनास नङा होमबा बे जागोन बेनो थोंगोरजों बोगोन बिथिं आरो बिथिं -3 थोंगोर बोगोन बे बिन्दोआव नाजलायाखै होमबा बे बिन्दोआनो जागोन जोंहा c बिन्दोआ जाय थावनि बिसाना 2, -3 जों बेफोरबायदि जेखि जाया मोनसे होखानाय बिन्दोखौ जोङो फज'नो हायो बेबायदि समानथालायाव आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै गोबां बाथ्रा बुजिनो हादों आरो खायसे खायसे बाथ्राफोरखौ नोंथांमोना एनालाइज खालामनो हादों बेफोर जोंनि जोबोद गोनां इम्परटेन्ट बुस्थुफोर जायफोरखौ जोंनि बर' फरायसाफोरा मिन्थियानो नोंथांमोना बुजि मोनदों लोगोफोरनि फारसेबो शेयार खालामना हो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो बेल आइकनखौ थुनानै दोन जाहाथे आं जेखि जाया गोदान भिडिअ बनायनाय लोगो लोगो नोंथांमोननियाव नुजाहैयो नटिफिकेसन फैयो आरो आंबो मिजिंथियो जे बेनिख्रुइबो मोजां भिडिअ नोंथांमोननि फारसे बानायनानै लाबोनो हायो दिनैनि थाखाय बेसेबांसै गोजोन्थों।